हेलो लोगोफोर भिभ' लायबाय नै जों दिनै लालबागावहाय लालबागाव फैलायबाय आरो दिनै खेबसेबाव गोबावजों जायगानिखौ अखा दोमैनायजों बिराद मोजां नुदों आरो ना बेरायफैनोबा दा नोगोर मोजां जाबाय आरो ना सिगाङाव आवगायलांगासिनो दासो आइफन दङ आइफनजों लाथ'ला DSLR-जों लानि जों एसे रेस्टरुम आरो फांसन बानायगोन आरो फान्देयाव साथाम जागोन आरो माबा साजायगासिनो आरो लोगोफोर भिभ' लायबाय नै जों दिनै लालबागावहाय फंबायजों आरो बे फंबायजों आंजों दा हिन्जावाथ' गैला नालाय आं हारसिंल'सै रुमावबो दा फंबायाबो आंजों फैबाय आरो आंजों थासिगोन बे लालबागाव फैदोंना ओरैनो ओमफ्रायाव लालबागाव हाबफैलायबाय आरो दिनै खेबसेबाव गोबावजों एसे गोबावनि उनाव हाबफैफिनदों आरो ना सान्दुंबो गैया बारा अखा दोमैदों नालाय बिराद मोजां जादों बेरायनो मानो दैफ्रा रानलाजोब्बाय माखासे क्लियारिटिफोरखौ माबायदि नुदों जायगानिखौ अखा दोमैनायजों बिराद मोजां नुदों आरो ना दा फोसाबजोब्बाय आरो ना नै गासिबो फोसाबबाय साफा जानो बिराद साबसिन जाबाय आरो दा नै बे फटक लायो जोङो बेयाव बेजों बेयावनो फटकखौ लानो मोनगोन बाव फटक लानानै बावनो जेरक्स खालामगोन नै बावनो फटक लागोन आरो फटक लानानै बावनो जेरक्स खालामो बेयाव लानोना बै दस्रा न'आव लाहैनो बैयावबो मोनसे दंथ' बैयाव बिदि जाजोब्बाय आरो ना लांदां जाजोब्बाय फोसाबजोब्बाय नै दा फोसाबगासिनो दङ नैलाय जों दा थांगासिनो दङ आरो ना बेरायफैनोबा दा नोगोर मोजां जाबाय आरो ना नै साफासिन जाबाय आरो ना फैयोबा फैदो लोगोफोर एबाराव बेरायफैदो नोगोर मोजां फोसाबबाय आरो नै दाखालिफोर जोङो साननै सानथाम रानिं फैबाय थानायाव बिदि नङामोन आरो दा बिराद मोजां सोलायबाय नै डिजाइनफोरखौ दा जों ओंखारलांगासिनो बेजों बै न'आव थांगोन बे न'खौ नुहुरबायना बे न'आव फटक लानि एसे मोननै मोनथामसो जों सिगाङाव आवगायलांगासिनो दासो मोजां मोनथारबाय एबाराव बेरायनो बोरैबा अखा दोमैनायजों माजों बिराद मोजां जादों ना कालार होजोबफिनबाय नै बेफोरखौबो लाइटफोरखौबो कालार बानायफिनजोब्बाय फट' खेबग्रायाव हनै बेयावबो दङ बेयावबो खेबो बेबो मोनसे बैजों खेबजानोसै नोङो बै न'जों लागोनदां फट' लानायखायसो DSLR-जों लानाय नायनि आइफन दङ आइफनजों लाथ'ला DSLR-जों लानि जों एसे जोब्बाय आरो ना बेरायनोबा नैबे गारिजों बेरायनो हायो आरो जों बे गारिजों बेराय आरो बे न'आनो मोनसे ओरैनो फोसाबजोब्बाय साफा जाबाय आरो बिराद मोजां फोसाबबाय बेनो आरो ना दंफांफोरा नायलाय बेसेबां गोजौ गोजौ दंफांफोरा नै बिराद मोजां आरो नैबे जायगाया क्लियार फैजोबो आरो ना बै न'आ नाय बे न'आ जों बे न'आव बांसिन फटक लायो आरो नै क्लियार नायजोबदो नै बेनिफ्राय नायजोबदो
मालाय मोसानायखौ खेबखोना लाबाय आरो जों सानैजों मालाय मोसाबाय थादोंमोन ओरैबा ओरै मोसादोंमोन जों बेखौनो खेबखोमाना लाबाय आरो दा बे दा ओरै फैदो बै जों थांसै अन्थाइ गिदिराव बैयाव अन्थाइ दं मोनसे गिदिरनो बाव थांसै दा जों अन्थाइयाव थांगोन आरो अन्थाइ गिदिर दङ ना बेयाव थांगोन जों मोनसेयाव अन्थाइयाव गाखोहैनो एक्सुवेलि बिराद मोजां जाबाय जाबाय रेस्ट रुम आरो औ नै फांसन जानो नागिरदों आरो ना न' लुजोब्बाय नै ओरैहाय न' लुनानै माबाजोब्बाय आरो ना फांसन बानायगोन आरो फान्देयाव साथाम जाबाय मालाबानो बै अन्थाइयाव थांगासिनो आरो जोंना दा अन्थाइयाव थांगोन दा नैबे फांसन जानो नागिरनाय जायगायाव मोनफैबाय आरो ना बाव फांसन जागोन आरो माबा साजायगासिनो आरो फांसन जागोन दा फैयै फैयै अन्थाइयाव सफैबाय आरो ना ओरैनो गोजान थाबायबाय अन्थाइ सफैबाय अन्थाइयाव नै नाहर ओरै गुफुरनो बिदि मानसि आरो ना नै अखा दोमैनायजों बिराद मानसि जादों नाहरलाय हनै थासार मानसि बेजों लोगोसे जोंबो सानैजों हाबनो थांगासिनो आरो ना हाबहैगोन ओरै नायनो हागोन नै गोजौआव मोनसे मन्दिर दङ अन्थाइ बेनो जाहैबाय फुरा अन्थाइयानो अखा दोमैनायजों बिराद साफासिन जाबावदों आरो जायगाया गिलि फुल बिबार सानैसो गोजौनो अन्थाइया बेनो दा बे गाहायाव ओंखारलांसैलाय आरोना जोङो नै हाजो गोजौनिफ्राय ओंखारगासिनो दा जोङो सानैजों ओंखारलांगासिनो गोजौ नै सान्दुं दुंबाय एबाराव एसे सान्दुं दुंबाय आरो दा मानख्लायलांगासिनो बै गाहायाव थाङो बै बिल्डिं नुहुरनायजों लामा नुहुरदोंना बे गेट आरो बेयो एक्जेक्ट गेट बिदिनो थांगोन ओरैनिफ्राय फैयै फैयै ओरै थांगासिनो आरो नाहरलायनाय वाव जों थांबाय बरिया ओरैनो अखा हानोसै जिबौआबो हनै बावनो जिबौ दङ नै जिबौआनो जिबौबो दंलायबावोसो जिबौ दङ नै उन्दुलायनानै दङ नै बे नायजोबलाय बैयाव मासे बैयाव मासे ओमफ्राय नै ओरै बोहैलांगासिनो दङ नै बैयाव नै जा बुरजा उन्दुनानै दङ अयथासार जिबौखा दिनैसो नुफैदों एफा फैबाबो नुवामोन दसथा दङ जिबौआनो बावनो जोबलायलायनाय दंखायो अखा हां जाबाय आरो नै नोगोदनो दैया नै बेनो आरो दै जिबौ दंमोन बिराद बुरजा नायनानै फैबाय जों जिबौखौ